마리보다. 아, 무상도 사람이 지나주니. Ya, di jalan salwari apa? Hi, mata ke motor aku bae mata. Rupohi dalang menbai. Tau ke babu tau ke tengah ninja ya. Murah, clean kadang ini. Beri apa? Rupohi bazar. Terus mana ke? Rupohi bazar kau. Aduh, iya. Seraya babu. Beri basikan. Campur ekspresi. हारिमुआरि मावबादा खुंफुंनायाव जोंजोंनो गुबुन फरायसालिनि मानगोनां फोरोंगिरि बिथांमोन लोगोसे बे ओनसोलनि मानगोनां जोंनि समाज सिबियारि बिथांमोन दा गरमाजा हारिमु आफादा नैदिनि 1 एप्रिलनिफ्राय 7 एप्रिलसिम मोनसे सिफुं सुनाय आरो लोगोसेयैनो सारखौ मेथाइ होनायजों लोगोसे गावनि बिबुंथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। एप्रिलनिफ्रायनो बरमाज्रा हारिमु आफादनि बानजायनायाव 20 साननि हारिमु मावबादा बेवहाय सिफुं आरो सेरजा बे मोननै आयदाखौ लानानै जि सोलोंनायनि जि मावबादा बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बरमाज्रा हारिमु आफादनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि मोनसे समनि रुपहि सामवाथाय सिबिसिनि मानव गेदेर बारग' मासिगिरि आंनिनो फुरा जायोबा कृष्ण बसुमतारी लोगोसे आथिखालाव बिथाङा समाज सिबियारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनिनो बयजोंबो सिनायथि जाखानाय सासे फोरोंगुरु समाज सिबियारि बिथां नरेशन नार्जारी बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बरमाज्रा बाथौ आन्चलिक बाथौनि मानव गेदेर आफादगिरि बिथां बिमल सेरखातारि नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय हारिमुजोंनो नांजाबनानै थानाय सासे समाज सिबियारि हारिमु मोजां मोनग्रा आदा बिथां प्रभात दैमारि नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बेसेबांबा गोजान रिउ अदालगुरिनिफ्राय बिथाङा बेवहाय बाहागो लानो हादों बिथाङा दिनैहाय जोंनि जि जाय फरायनायखौ बेवहाय मावबादायाव सोलोंनायनि थाखाय बाहागो लागोन आरो बिथांमोनखौ खोब गोसो मोदोम होनानै सोलोंगोन बिथाङा बिथां आगमा बसुमतारी बिथाङा अदालगुरिनिफ्राय फैदों आं बिथांनिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो मिजिंथिदों बिथाङा गावनि रोंगौथिनि गेजेरजों नैबे ओनसोलनि जोंनि जिखिनि बेवहाय मावबादायाव बाहागो लागोन बिथांमोनखौ मोजाङै सोलोंनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव जोंनि हारिमुनि बिथिङाव जोङो आगानसेब्लाबो जोङो दावगालांनो हागोन आं बेखौ आं मिजिंथिदों आरो नैबे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बे ओनसोलनि हारिमु बिथिङाव साफ्रोमबो दामनाय देनाय मोसानाय रोजाबनाय गासैबो आयदायाव बाहागो लानो हानाय आं आंनि हारिमु मोजां मोनग्रा नोंथांमोन गिबियावनो आङो रुपहि सामवाथाय सिबिसि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो साबायखर बावहरबाय आरो जोंहा गोदान बोसोर रंजालि बैसागुआ बारा गोबाव गैलिया गेजेराव जोंहा 14-15 सानसोल'सै आरो बे खाबुआवनो आङो नोंथांमोन बयनिसिमबो
रंजालि गोदान बोसोर बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो मिजिंथिदों बे गोदान बोसोराव जोंनि साफ्रोमनिबो सानना हनाय मिजिंफोरा जाफुंसारगोन आरो लोगोसेनो जोङो गाव गावनि समाजनि आरो ओनसोलनि थाखाय जों मोजां खामानि मावलांनो हागोन जोंनि जिउआव जेबो खैफोद आफोद जानाय नङा खौसेथिं जौलायनि गेजेरजों जोङो जाहाथे मोजां खामानि मावलांनो हागोन बेनि थाखाय आङो आनान गसाइ सोरजिगिरिनाव आरज गाबबाय होनायनि थाखाय आङो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावबाय हयथ' बे मावबादाया 7 साननि थाखाय जागोन आरो बे 7 सानाव जाहाथे जोङो जोंनि बे ओनसोलनि गासैबो जि सेरजा आरो सिफुं दामगिरि बिथांमोना मोजाङै बाहागो लानायनि गेजेरजों जोङो सासे रोंगौथि गोनां इयुनाव जोङो रोंगौथि गोनांखौ जोङो दिन्थिनो हायो बेखौ आङो मिजिं लागोन मानो होननानै बुङोब्लाथाय आथिखालाव जोङो हारिमुखौ सिबिनानैनो जोङो सासे मुंदांखा जानो हायो आरो बे हारिमुनि गेजेरजोंनो जोङो गावनि दैदेननायनि लामाखौबो जोङो लानो हायो आरो दिनैहाय गुबैयै जोंहा नैबे ओनसोलाव खामनिया माखासे माने ओंखारबाय नाथाय सिफुं आरो सेरजा बे सिफुं आरो सेरजायाव जिखिनि जोंहा दामगिरिफोर नांगौ बे ओनसोलनि बा गुबुन ओनसोलनियानो जा बे जायगायाव फैनानै जाहाथे बेवहाय जेबो बेसेन नाङा बेवहाय जोङो गोसोआव जेबो गोनो गोथो लानो नाङा बेयाव थांनानै मा जानो बेयाव थांनानै मा जानो जेबो मुलाम्फा जानाय नङा बेफोरबायदि साननायखौ जोङो ज्राब गारनांगोन मानोना गोसोआव मोनसे बे हारिमु सिबिनायनि गेजेरजोंनो जोङो गावखौ जोङो बे जोंनि ओनसोलजों लोगोसे जों मुलुगाव जोङो सिनायथि होनो हागोन नामा बे मोनसे सान्थि बे सान्थिखौ जोङो गोसोआव लानानै दावगालांनांगोन अब्लासो जोङो जोंनि बे ओनसोलखौ गुबुननि सिगाङाव जोङो मोजाङै दिन्थिनो हागोन थांनाय जि जोंहा सांस्कृतिक महासंग्राम नैबेवहायबो नैबे जोंनि बरमाग्रा हारिमु आफादनिफ्रायनो जोंनिया मोनथाम दलथाम जोङो मोसानानै हयथ' गोजौ लेभेलाव सेन्ट्रेलाव जोङो बाहागो लाहैनो हादों आरो सेन्ट्रेलाव जोङो बाहागो लाहैनो हादोंब्लाबो जोङो हयथ' बेवहाय देरहानांगौखौ जोङो हाहैयाखै अब्लाबो जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जोङो माखासे जोङो मुंखौ खामायनो हादों जियानो जा इयुननि जि जोंहा जि लेभेलाव जोंहा बादायलायनाय जाया मानो जि लेभेलाव जोंहा हारिमुनि जोंहा बिथिङाव फिल्डआव जोङो थांगोन अब्लानो जाहाथे जोंनि बे ओनसोलनिफ्राय मोजाङै बाहागो लानायनि गेजेरजों जोङो जोंनि बे ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हागोन ओनसोलखौ जोङो मिथिहोनो हागोन आरो बे ओनसोला हारिमुनि मोनसे जायगा होननानै जों मिथिसार जानो हागोन बे मिजिंखौ लानानैनो आङो दिनैनि जि हारिमु जि मावबादा बे हारिमु मावबादाखौ आङो बेखेवना होनो थाखाय सिगांबाय गोबां बाथ्रा बुंलिया आरो फंबायनिसिम आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय जाहाथे फंबाया मोजाङै सोलोंनानै जोंनि बे ओनसोलाव सिफुं आरो सेरजा बेनि जाहाथे एभेलेबल जोङो नांगौ बायदियै जोंनि सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बोरायानो जा बेन्थ'आनो जा जायफ्रानोखि बेहाय बाहागो लागोन बिथांमोनखौ मोजाङै सोलोंनायनि गेजेरजों जाहाथे मोजाङै खारनानै जोंनि बे ओनसोलखौ गुबुन हाबाफारियाव जाहाथे बाहागो लानायाव जाफुंसारहोगोन बेखौ आङो फंबायसिम खावलायबाय जोबथारनायाव बे हाबाफारियाव बयबो गाजा गोमजायै बाहागो लानायनि थाखाय आङो आनान गसाइ सोरजिगिरिनाव बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो लोगोसे जाहाथे बे हाबाफारिया मोजाङै जाफुंसारो बेनि थाखायबो आङो आनान गसाइ सोरजिगिरिनाव आरज गाबनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो लोगोसे बेखेवनाय हाबाफारिखौबो बेखेवना होनो थाखायनो सिगांनाय जाबाय गोजोन्थों। गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। दा बे समाव जोंनि ओनसोलनिनो मानगोनां सासे जोंनि बरमाग्रा गुदि फरायसालिनि
लेङाइ फोरोंगिरि सार आंनि नैजिदा सोमोन्दोनि नरेश्वर नार्जारि गामि सानकुथुर बिथांखौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे बरमाजों हारिमु आफादनिफ्राय गांसे बैसागु फालिजों बरायनो थाखाय खावलायबाय दा बे समाव जों सिनायथि हारिमु आफादनिफ्राय गांसे बैसागु फालिजों बरायनो थाखाय खावलायबाय दा बे समाव आङो सिनायथि होनो लादों बे ओनसोलनिनो दंपार गामिनि आंनिनो बिमाय सोमोन्दोनि बिथाङा सासे फोरोंगिरिमोन फालिजों बरायनो थाखाय खावलायबाय आर'नाइ हाबाखै मानो थाखाय हाबाखै होनबा जों आर'नाइखौ जोङो इन्डास्ट्रि लेभेलाव हरजोब्बाय बे गावबा गाव निजा दानांगोन बेफोर बुस्थुखौ जों लाबोफिननांगोन बे हारिमुवारि जांख्रिथायखौ जों लाबोफिननांगोन आरो दा बेखिनि आं ससे बुंबाय दिनै खाम सिफुं सेरजा दामनाय बेफोरो जों सिगाङाव बोसोर नायोमोनबा बा 5-6 बोसोरसोनि सिगाङाव नायहरोमोनबा जों बेखौ बैसागु मागिनाय माखासे मागिनायखौल' लाबोबाय थादोंमोन नाथाय जों आथिखालाव बे खाम सिफुं सेरजा बे सेरजाजोंबो जोङो मोनसे सोलोंथाइ लानो हायोसै जायखौ जोङो दा बिटिसिआवनो नायनो जानो गंसेल' कलेजआ दङ जायजों जोङो बेचेलर अफ मिउजिक बेखौ जों बे डिग्रिखौ लानो हायोसै आरो बेनिखायनो दिनैनि बे खाम सिफुं सेरजायाव मोनसे सोलोंथाइ लेभेलाव फैबाय आरो दा आं बारा गोबाव बुंनो थांला नोंथांमोनखौ जेनेबा जाबादि फोरोंगोन बेखौ मोजाङै गोसो होना सोलोंदो आरो बहि फावथेनखौथ' लाबोखाजोबगोन बहि कलमखौ लाबोजोबदो बयबो ओमफ्राय जेनेबा आथिखालावबो लिरनायजोंसो सोलोंजोबो नालाय बेखौ एसे मोजां सोलोंबानो जाबाय आरो दा बेखिनिखौल' बुंनानै आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियावनो फोसावनाय जाबाय बेगाव दं बेगाव बबे बेगा रदायाव जोङो रदा गाराङाव जों गाहायाव गासिबो दद होजोबदोंना बे दद होनाय दंना गैया मोनबेसे दङ सा पाबो दङ दाबो दङ साबो दं रेबो दं ओमफ्राय गाबो दं ना दद होनाया बेयो जोङो दद होनायखौ गुरै सुनांगोन आरो लासैनो ओमफ्रायो जेबो होयैखौ जों मिडियाम सुनांगोन ओमफ्रायो गोजौआव थानाया सा मोनसेल' दङ बेखौ जोङो गोसा सुगोन आरो जागोन ना दायो जोङो पानिफ्राय जागायगोन दहाय जोङो साना साया जोंना मोनथाम हगारनानै मोननै हगारनाय बेखौ मोनथिनांगोन मोनथाम गाबगोन बेयावबो One, two, three, go! Asal orang dia kan? Apa dia? 1, 2, 3, go!
Hai nữa alo. One, two, three, go. Alo. Dah salah. 하나만 합lang 있어. Mungkin lah kenal. Ini nama ni.